हेलो लोगोफोर खुलुमबाय आरो नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो अबाउट बड' सेलिब्रिटिज इउट्यूब चेनेलावहाय बरायग्रोनानै लाग्रोनाय जाबाय लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोनाथ' बे भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेलखौनो नायनानै एसेबाबो मिथिखाबाय जानांगौ बे भिडिअ मानि बागै जागोन। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना नैबे स्क्रिनाव नुनाय बिथांजोखौथ' बयबो सिनायखायोआनो जानांगौ। बिथाङा जाहैबाय बर' फिल्म इन्डास्ट्रिनि सासे मुंदांखा आरो राफोद फावखुंग्रि संगिना ब्रह्म। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना गोबाङानो ससियेल मिडिया जेरै फेसबुक आरो इन्स्टाग्रामफ्राव नुखादों जानांगौ बिथांनि मोनसे पस्टआ गोबाङै भाइरेल जागासिनो लोगोफोर, जेराव जों बिथांखौ खानाय गैयालासे लान्थि एबा थाख्लि नुनो मोन्दों। स' गोबाङानो सोंहरदों बिथांनि बे खानाय हजानाय थाख्लि पस्टआ रियेल ना फेक होननानै, आरो रियेलबा बिथाङा मानो बिदि हजाखो होननानै बयबो सोंहरदों। स' लोगोफोर मिथिनो थाखाय नोंथांमोना भिडिअखौहाय जोबजासिम नायलांदो। स' लोगोफोर नोंथांमोना ससियेल मिडिया जेरै फेसबुक आरो इन्स्टाग्रामफोराव नुनाय बैफोर बर'नि मुंदांखा फावखुंग्रि संगिना ब्रह्म बिथांनि पस्टआव नुनाय गासै सावगारिफोरा रियेलसो दे लोगोफोर, आरो नोंथांमोना ससियेल मिडियायाव नुनाय बिथांनि बैफोर खानाय हजानाय गासै पस्टफोरा बिथांनि मोनसे आपकामिं आबुं बर' सावथुननिसो दे लोगोफोर। स' बिथांनि आपकामिं आबुं बर' सावथुननि टाइटेलानो जाहैबाय गाब गैयै जायख्लं, आरो बे सावथुनखौ डाइरेक्ट खालामदों संगिना ब्रह्म बिथाङानो आरो प्रडिउसारा जाहैबाय मुलुग बर' बिथां। स' लोगोफोर नोंथांमोना दायो बयबो मिथिनो मोनबाय जानांगौ बर'नि मुंदांखा फावखुंग्रि संगिना ब्रह्म बिथांनि बैफोर ससियेल मिडियायाव नुनाय पस्ट आरो गासै खानाय हजानाय पस्टफोरा मानि थाखायमोन, आरो गोबाङानो सोंहरदोंमोन संगिना ब्रह्म बिथाङा बेमार जानायनि थाखाय बेफोरबायदि हजादों नामा होननानै। स' लोगोफोर संगिना ब्रह्म बिथाङा बेमार जायाखै, बैफोर गासैबो आपकामिं बर' सावथुननि थाखायसो लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर संगिना ब्रह्म बिथांनि बे आपकामिं गाब गैयै जायख्लं आबुं बर' सावथुनखौ जों नुनो मोनगोन दिङा प्रडाक्शन बेनारनि आन्दारावहाय। ओमफ्राय लोगोफोर बे गोदानै फैनो गोनां आबुं बर' सावथुन गाब गैयै जायख्लंआव जों सोरखौ फाव खालामनायखौ नुनो मोनगोन होनोब्ला लोगोफोर बे आबुं बर' सावथुनाव जों गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोनगोन संगिना ब्रह्म बिथांजों लोगोसे नेरसोन बसुमतारी आरो जुरि बर', आरो बिथांमोनजोंनो लोगोसे जों बे सावथुनाव गोबां आर्टिस्टफोरखौ फाव खालामनायखौ नुनो मोननो हागौ लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना सोर दानिफ्रायनो गाब गैयै जायख्लं आबुं बर' सावथुनखौ नायनो थाखाय जोबोरैनो एक्साइटेड जानानै दं कमेन्टआव खोन्थाहरदो लोगोफोर, आरो नायनो थाखाय एसे नेना थादो लोगोफोर। आसा खालामो गाब गैयै जायख्लं आबुं बर' सावथुनखौ जों थाबैनो नुनो मोनगोन। स' लोगोफोर दिनैनि सर्ट आपडेटआ बेनोमोन। नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनदोंब्ला लाइक खालामबानो जाबाय, आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। स' लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै, गोजोन्थों एन्ड थेंक्स फर वाचिं।